Hi guys, welcome back to my YouTube channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैयो आङो जोंमा एलौग्रा लाहानि न'आव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। दायो जोङो आदा एलौग्रा लाहानि न'आव थांनो नागिरदों। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांदो आदा एलौग्रा लाहानि न'खौ। सक आरोना आमजुलि बाजार आमजुलि सक बाजार जायो सुनिबार दिनाव बेयाव गारि बानायो गारि गेरेज नै गारि गेरेज आइथिंबो गारि गेरेज मोनसे दोङो नै गारिया माला ब्रो हैद होना होगोनलांसो नै दखाना नङालै बेयो आरो प्रताप लाहानिसो इथिंनियानो
जों खुन्थाबाय नालाय बे नङा बिलाइस्रा आमानो नै लोगोफोर आदा एल'ग्रा लाहानि गय बारिया बेसेबां गिदिर नायदो गय बारिया बिराद गिदिर जोंमा लाहानि बे आरो बारि जोंमा एल'ग्रा लाहानि बारिया नै गय बारिया बहुत डेन्जार नै लोगोफोर मोनबाय एल'ग्रा लाहानि न'खौ Asik kita? Oh. Ayo. Ya, sih. Này logofer elogra lahani noko montफैबाय जों दायो. जाथ'वाखै बोरै गामिनि आबैबो दोङो नै स्रानि न'आवहायनो जों आं लाबोबाय थाखादों मा थांनाय एलाय हाय होनना होलाय होनना होलाय गोसोमफोरदों थास्राया Say bye. Next video look at my pin. Bye.